Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। गोदान टपिकनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय जोंना दाख्लैसो जाना थांनाय नैबे बर' सिख्लाफोर साबा हमजानायनि सायाव नैबे जोंनि सान्द्रि मोखाङा मा बुङामोन। ओमफ्राय दायो आदा अफ्रिया बिनि सायाव मा बुंदों बे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होगोन। ओमफ्राय नैबे फार्स्टआवनो नैबे सान्द्रि मोखांनि भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो। बे सान्द्रि मोखाङा नैबे भिडिअनि गेजेरजों मा होनामोन। ओमफ्राय दा आदा अफ्रिया बिनि सायावनो फंनैसो बुंदों आरो बे सान्द्रि मोखां बुंनायनि सायावनो फंनैसो बुंदों जोंना आदा अफ्रिया। फार्स्टआवनो नैबे सान्द्रि मोखांनि भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय। बिनि उनावहाय आङो आदा अफ्रिनि नैबे भिडिअ क्लिपखौ ससे सिखिनानै होनो हागोन। नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायना लाग्रोजोबबानो जाबाय लोगोफोर। साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ' बारा खालामना होनाङा रायनानै बुजायनानै दोननांगोना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरना अफार जायो माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा इनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङना इसोरनियाबो जेनेबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन इखौ भुलखौ माने रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ दाना फैफिनदो नैबे मा होननानै बुङो सान्द्रि मोखां बिराद पन्डितनो बियो सान्द्रि मोखाङा फेसबुकआव लाइभ फैनानै माखासे बाथ्राखौ बुंदों एनडिएफबिनि सायावहाय बे सान्द्रि मोखाङा सोर बिलाय बिहा न'खर दंना गैया बा न'आव बिनि गार्जेन दंना गैया दिनै बिथाङा सोर बिलाय एनडिएफबिनि जायखिनि मैया जायखिनि गथ'फोरखौ हमनानै दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारदों बेफोर बाथ्राखौ बुंनायनि बियो सोर बिलाय बे सान्द्रि मोखाङा मोजाङै थानोबा थाखा नङाब्ला नोंनि जिसिबां बाथाबारि दङ बेखौ सावजोबगोन आरो नोंनि जिसिबां नोंनि बे गुवाहाटीयाव थानानै आबदा खालामग्रा बे आबदायावनो नोंखौ जाहैगोन बेखौबा हले गोख्रों सिगां बुंखानाय जाबाय बावहाय सोरबा मानसिफ्रा दुखु मोननानै बा माबानानै जेबो लाब गैया खारन दिनै जोंनि बर' समाज बर' माबाया जेजोंबो जों जेसेबां दा बुंनाय बायदिसो जायो नोंसोरनि थाखायनो जोङो जेसेबां बर' बिमाफोर बिफाफोर दिनैहाय बिसोरो मोजां टाउनफ्रावहाय ओंखारनो हानो नागिरा बुंजानो गोनां जाथियानो बुंजानो गोनां जादों दिनै नोंसोरबायदिया दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुंजेननायनिफ्रायनो नोंसोरबायदिनि थाखायनो दिनै बर' रायजोफ्रा बाजार साजाराव बर' जाथिया मानो बेफोरबायदि देहा फालांगिरि जानो हमदों बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों बे सान्द्रि मोखांमोन नोंसोरनि थाखायनो बुंजानो गोनां जादों बेफोरबायदि बाथ्राया दिनै एनडिएफबिनि जाखिनि सेंग्राफोरखौ बुंदों नोंनि सायाव एक्स एनडिएफबिया इउनाइटेड फरामा सान्द्रि मोखांना मा मोखां बेनि सान्द्रि मोखांखौ सान्द्रि बायदि खालामजोबनानै होगोन मोखांखौ बारा गोबाव गैया नोंथाङा बारा एनडिएफबिनि सायाव इउनाइटेड फरामनि सायाव बांद्राय नोजोर दाहो आरो एनडिएफबि एक्स एनडिएफबिया जा मावनो नागिरो रावनावबो बिमा बिफानाव सोङा आरो जा खामानि मावो बियो जेब्ला एनडिएफबिया जोनोम मोनजेनो अब्लानिफ्रायनो रावनियावबो सोङा एक्सन डाइरेक्ट एक्सनसो जाखायो बिनि उनावसो बिसारा जागोन आरो दा नर्मेलि जायफ्रा बिदि गोरलै गथ'फोरखौ फरायफुनाय गथ'फोर बेफोरबायदिखौ फैसानि लब खोन्थानानै मालाबा जौ जुवा बायदिसिना लोंहोनानै गाज्रि आखुआव थांहोनाया सोरबायदिया खालामदों बेखौबो हमनो थांगासिनो दङ खिन्थु साबधानाव थाखा आरो सांग्रांबो खालामखाना होनाय जादों बावहाय सोरनिबा बिमा बिफा बा ओमफ्राय नोंथांमोना दा नैबे सानैनि भिडिअ क्लिपखौ नुखाबाय फार्स्टआवनो आं सान्द्रि मोखांनि भिडिअ क्लिपखौ होदों ओमफ्राय बिनि उनावहाय आदा अफ्रिनिखौ होदों नोंथांमोना नुखाजोब्बाय ओमफ्राय दा नैबे आदा अफ्रि बुंनाय खोथा सैथो नंगौना नङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं सानो नैबे आदा अफ्रि जिखिनि बुंदों बे खोथायानो सैथो मानो होनबा बियो बहुद मोजां खोथा बुंदों सान्द्रि मोखांनि सायाव ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय।